बिक्रम दैमारि नोंथां आंनि आखाइखौ दानस'ना होगोन जुदि हाग्रामाया फाराव फैयोब्ला नोंसोरलाय खानाफोर उइलियाम नार्जारिया मालाबाबो जोंनि जुमदारनिफ्राय देरनानै हाग्रामाया जेरै सिखाव थिग बेबायदिनो बेबो सासे सिखावसो खुलुमनाय साइसआनो माने सिखाव साइसनिसो हाग्रामाया 26 तारिखनि उनाव सासे जन्था होग्रा मानसि जासिगोन बिटिआर इलेक्शननि फाइनाल रिजाल्टखौ मोनसिगोन दा भट रानलायनाय भट सानलायनाय जागासिनो दा गोबां मानसिया एगेन्स्टनि बाथ्रा बुंलायदों बा बिक्रम दैमारिया देरहाया हाग्रामा सारा देरहाया बा इउपिपिएलनि प्रमद बर' सारा देरहाया बेफोरबायदि गोबां बाथ्रा ओंखारदों दा बड'लेण्ड टाइगारा आमाइसा मा बाथ्रा बुंखो नोंथांमोना नायगिरना लाबानो जाबाय दा देरहानाय हारिनाय बाथ्रा थाखायो जोंहा बिटिआरआवथ' सासे सरकाराथ' दाखानांगोन बे सानै साथाम जाया नालाय दा सोर सरकारा दामारगोन नोंथांमोना 100% कमेन्टखौ लिरना हर बिपिएफआबो थांगासिनो माने बिपिएफखौनो थांगोन बायदि मोनदों आंबो माने मोनदांथियाव आरोना दा आंनि मोनदांथियाव बिपिएफआनो सरकार दामारगोन बायदि मोनमारबाय दा एक्सुवेलि नोंथांमोननिब्ला सोर सरकार दामारगोन नोंथांमोना बुंहरदो कमेन्टनि गेजेरजों दा हाग्रामा सारनि बागै एगेन्स्ट बाथ्रा बुंनायखौ नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय दा देरहानाय लोगोआवसो जागोन बिसोरो जाय मानसिया ट्रेक्टरखौ सलायबायदोंमोन बा नांगोलखौ हालेवबायदोंमोन बेखौ नोंथांमोना उनावसो गम मोनगोन नोंहा मोनथिना मोनथिया नोङो लोगोफोर दा बेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायग्रोना लाबानो जाबाय सरकारा दागोन सासेल' सानै साथाम जाया बेफोरबायदिनो दा प्रमद बर'आ सारा माने 5 बोसोर बेफोरबायदि सलायबाय दा हाग्रामा सारा सलायनायनि टाइम फैलायबाय बिटिआरआव सरकार दानायनि टाइम फैलायबाय बेफोरबायदि मोनसे बाथ्रा बुंनांसिगोन आरोना दा नोंथांमोना साननानै मोनखाबाय जानांगौ ना सोरबा सोरबाथ' बमखौनो लामनानै गावनायबो खोनाबायानो माने इउपिपिएलआ देरहागोन बा बिपिएफआ देरहागोन होननानै दा बिजेपिआथ' बेलेग जाहैबाय बेफोरखौ उनाव बुंसिगोन नोंथांमोना बिटिआरआव सोर देरहामारगोन कमेन्ट खालामनानै एडभान्स खिन्थाहरबानो जाबाय नायग्रोना लानोसै जों भिडिअखौ फैदो अब्ला बयनिसिमबो फिन खेब बराय हरग्रोबाय जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ शेयार खालामना होदो मोजां मोनोब्ला लाइक खालामना होदो साबस्क्राइब खालामना होदो दे नायग्रो हाग्रामाया 26 तारिखनि उनाव सासे जन्था होग्रा मानसि जासिगोन लेबार मावनासो जानांसिगोन मानो होनब्ला इलेक्शनखौ फैसा थाखा खरस खालामना लाबाय फैसा थाखा गैला बेयो जाबाय जिर' जानो थांगासिनो दङ 26 तारिखनि उननिफ्राय हाग्रामाया प्रमद बर' सारनि जन्था होग्रा जासिगोन प्रमद बर' सारनि ड्रेस सुग्रा जासिगोन प्रमद बर' सारनि खामानि मावग्रा जासिगोन साहा होग्रा दै होग्रा जानानै थासिगोन हाग्रामाया गैला दे जेनबाय रायजोफोर सिन्था खालामनांला भटखौ जोङो जुदा पार्टिनो होनानै लाब गैला ओरैनो बेकार थांजोबसिगोन बिनिखायनो भटखौ मोनसे रेकर्ड खालामनो थाखायसो इउपिपिएलनो भट होनांगौ दा जों इउपिपिएलआ सरकार दाखासिगोन बिपिएफआ जेनखाबाय बेनो जाबाय बिपिएफनि लास्ट इलेक्शन हाग्रामा महिलारिया गावनो जेनबाय मोननैबो समस्थियाव चिरांदुवार आरो देबोरगाव मोननैयावबो हाग्रामाया जेनबाय आरो सरकारा इउपिपिएलआ दाखाबाय सोरबाफोर जुदि रायजो राजाफोरा जुदि एडभान्स पार्टी जानो गोसोब्ला जानो हासिगोन बमा गावनो गोसोब्ला बमा गावनो हासिगोन रंजानो गोसोब्ला रंजानो हासिगोन हाग्रामाया गावनो बुंबायनो बिपिएफनि कर्मचारिफ्रा आंनो बुंहरदों दे बिपिएफआथ' हानाय नंला नोंसोरो इउपिपिएलआव थाङोबा थांदो होननानै गावनि कर्मचारि आरो गावजों थाफाग्रा सेलादार बेलादारफोरखौ बुंबायनो आंजों दा बिपिएफनि मानसिफ्रा कानेक्सन खालामगासिनो दोङो दे गाबोन सप्ताहनि गेजेराव इउपिपिएलआव फैफिनजोबसिगोन आरो इउपिपिएलनो भट होसिगोन जाय हाग्रामाजों सान हर थाफाग्रा बिसोरबो इउपिपिएलनो भट होसिगोन खाना जायोब्ला जादो रंजायोब्ला रंजादो मोसायोब्ला मोसादो हाग्रामाया गावनो जेननो थांगासिनो दं हाग्रामाया आखाइ थिखांबाय रायजोफोर गैला बिपिएफनि बेनो जाबाय लास्ट इलेक्शन बेनो जाबाय हाग्रामानि लास्ट इलेक्शन 26 तारिखनि उननिफ्राय बिपिएफ होननाय बुस्थु थाला हाग्रामा होननाय बुस्थु थाला हाग्रामाया 26 तारिखनि उनाव सासे जन्था होग्रा मानसि जासिगोन लेबार मावनासो जानांसिगोन मानो होनब्ला इलेक्शनखौ फैसा थाखा खरस खालामना लाबाय फैसा थाखा गैला बेयो जाबाय जिर' जानो थांगासिनो दङ 26 तारिखनि उननिफ्राय हाग्रामाया प्रमद बर' सारनि जन्था होग्रा जासिगोन प्रमद बर' सारनि ड्रेस सुग्रा जासिगोन प्रमद बर' सारनि खामानि मावग्रा जासिगोन साहा होग्रा दै होग्रा जानानै थासिगोन
हाग्रामाया गैला दे जेनबाय रायजोफोर सिन्था खालामनांला भटखौ जोङो जुदा पार्टिनो होनानै लाब गैला ओरैनो बेकार थांजोबसिगोन बिनिखायनो भटखौ मोनसे रेकर्ड खालामनो थाखायसो इउ पिपलनो भट होनांगौ दा जों इउ पिपलाथ' सरकार दाखासिगोन बिनिखायनो ओरैबायदि धाब धुब ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै इउ पिपलखौ सरकार दानायाव मदद खालामनांगौ माने रेकर्ड हाइस्ट रेकर्ड रायजोफोर सिन्था खालामनांला पार्टिखौ जानोबा जाखादो रंजायोबा रंजाखादो बमा गावबा गावदो मोसादोबा मोसानो गोसोब्ला मोसाखादो हाग्रामाया हालानो गावनो आखाइ थिखांबायनो गावनो गावनि मानसिफोरखौ बुंबायनो थारमाने थांदो नोंसोर जेराव थांदो आं नोंसोरखौ लाखिनो हाला होननानै मानो हाखाला होननानै मिथिबाय थारमाने हाग्रामाया गावनि समस्थियाव मोनसेबो केम्पेनिं खालामनो हायाखै मोनसेबो मास गेदारिं खालामनो हायाखै हाग्रामाया गावनि देबोरगाव समस्थियाव मोनसेबो केम्पेनिं खालामनो हायाखै रायजोफोरनि खाथियाव थांनो हायाखै जायनि खाथियाव थाङो बिदिनो रायजाना हरजागोन बियो बिनिखायनो बि गिनानै थाङाखैनो थारमाने रायजोदोनो नुजायाखैनो बि देबोरगावआव अब्ला बिनो भट होननानै मा जाबावनो जों ट्रेक्टराव मारिना हो हाइस्ट रेकर्ड खालामनानै सिट मोननानै बेबार सरकार दागोन इउ पिपला भटखौ ओरैनो नांगोल होगारना लाब गैला हाग्रामायानो आखाइ थिखांबाय आरो नोंसोर सेलादार बेलादारफोरा फैजोबदो गासिबो भटार्सफोरा फैदो रायजोफोरा फैदो इउ पिपलाव थादो मोजां खामानि मावदो ज' मावदो नैबे भिडिअआ जास्ट आपडेटसो होदों आङो लोगोफोर जास्ट नोंथांमोना सोर मोंदांथिनि थाखायसो होदो सोर देरहामारगोन बेनिखायसो दा भट साननायफोरा नोंथांमोना लाइभ भिडिअ नुखाबाय थादों निउस चेनेलफोराव थांना नायबानो जाबाय सोर बेसेबां फार्स्ट लेस सेकेन्ड लेस बेसेबां गाखोदों बेसेबां सेराव जदों नोंथांमोना मोनथिगोन दा नै आंनाव माने लाइभ भिडिअ होआखै आङो लाइभ भिडिअ होबा होनो हायो नाथाय आंना बेफोरबायदि माबाया आं जास्ट आपडेट भिडिअसो होयो नोंथांमोना मिथिखायो दा देरहाबासो आं मोनसे भिडिअ लाबोना होफिनसिगोन आपडेट हिसाबै सोर देरहामारो दा मोनथिसिगोन आरोना दा बेनोसै दिनैनि भिडिअआ मा कमेन्ट खालामनो गोसो नोंथांमोना खालामनानै बुंबानो जाबाय सोर देरहागोन कमेन्टआव खेबसे बुङोब्लानो जाबाय दे अब्ला बाय